जों साब डिभिजन लिंगै 43 करबुक एसेम्बली कन्स्टिटुएन्सिनि जों जागा दिनै एसडिएम जों नमिनेशन दं कैंडिडेट जोंनि बर' जोंनि ताबुक जाजाक जोंनि कैंडिडेट जोंनि सन्जय मानिक त्रिपुरा दिनै तुइके नरक हाइका हाजार बरक जागाव ताबुक डेपुटेशन सरि बरक रै रक ताबुक जों जागाव दंबो बायराव गोबां हाजार बरक नरक नुबै मानखाना के जागाव सिनि बुसगां सिनि सार सं तंबाय पुलिस प्रशासन तंबायो जोंनाव लगिरै तंगो ताबुक जागाव हाजार बरक प्राय सिनि लगियो जागाव 6-7 हाजार फाइजाक जों अर दिनै गोबां आयं से उखलको तंखौ बरक नरक जागै माना गाय जागाव फाइसो फैदों दिनै गोबां युथ स्टेप वारियर स्टेप बुरि बदलनि जोंनि सेन्ट्रेल सेक्रेटारि बाय एनार्जी बसो फैदों के बिसिङाव थांगा जोंनि कैंडिडेट जोंनि बरम गोनां सन्जय मानिक त्रिपुरा जोंनि ब्लक प्रेसिडेंट जोंनि हिरण्मय त्रिपुरा गोबां वारियर सब आबाबायनो जों जागाव दिनै नमिनेशन जमा जानानै पार्ट्स अमसों साइमानो और त्रिपुरा मथासारा तेके बफाइमिया चिनि करबुक साबि करबुगो जों से अरनि ताबुक जों साइमानो 85% चिनि त्रिपुरा मथा करबुगो हायके ताबुक चिनि कैंडिडेट चिनि बरम गोनां सन्जय मानिक त्रिपुरा बिनि तुइदुल मुंमाय तेबो गोबां खेंनाय ताबुक 90% पानंगि मानो के चिनि जे हाया तंनाय रक चिनि बीजेपी हिंदी चिनि सीपीएम हिंदी कांग्रेस तृणमूल जों तो बनो तो साना थांगिया बरबो जतन जों चिनि बुबाग्रानि ताबुक ताबो खालि फाइनाय रक बीजेपी लिंगिनाय कतार के जय लिंगनाय मादबुसो कुबो अब चिनि अ जगा ताबुक तो प्राय 3000 चिनि